Aku nang salah Joseph fैनानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि खोथा गाज्रि बुंबाय लाजि फोनांबाय ससियेल मिडियानि गेजेरजों आंखौ हगारबाय आङो लाजिनानै दायो सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा बुंलाय बिथांजोआ बुंदोंसो जानो हागौ रायजो राजाखौ आंखौ ज' फैनानै बुंफैदों लासिंसिं खालामनो ससियेल मिडियायाव एगारदों होननानै दा गावआबो जे बेबायदि लंथं फाथं दिन्थिनानै ससियेल मिडियायाव एगारोमोन बेबायदिखौ बियो लाजियामोन जानो हागौ आरोना हाय खाफाल एक्टिंफ्राथ' नोंगौसो अमा फिसिनो हाया नों दाउ फिसिनो हाया नों बोरमाफोर फिसिबा मा जायो मेरला फैसा मोनो आं दाउ खिखौ मुगैयो हेल' लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोन गेजेराव लानानै आरोना जों दिनै नुगासिनो आरोना सानसे फेसबुकाव जा जेरावनो जा ना ससियेल मिडियायाव दिनै नुगासिनो जे सासे आइजो जायनाखि रिल्स बानायोमोन आरोना बिनि सायाव जुदि रायजो राजाया आयेननि राहा लादों ना बिनि सायाव माखासे साननो गोनां बाथ्राफोरखौ सावरायनो गोनां जादों आरोना रायजोफोरा जथुमनानै दिनै बिसोरो मानि थाखाय जथुमनो गोनां जाखो मानो थाखाय सावरायनो गोनां जाखो ना मानि थाखाय मिटिं लानो गोनां जाखो गामियावहा बेखौबो साननो गोनां आरोना नंगौ गोबां रोखोमै मानसिफोरा दानि मुगायाव रां खामायनायनि रां आरजिनायनि ना लामाफोरखौ लादों नाथाय बिनि गेजेराव गोबाङा गाज्रिखौ लादों गोबाङा माखासे मोजांखौ लादों नाथाय जोंनि गेजेराव बेबायदि गाज्रिखौ लानो थाखाय समाया आरोना जेनेति जोङो मोनसे आब्रुथि गोनां समाजाव हाबनानै दङ जोङो हारि हिसाबै ना जों गावनि आब्रुथिखौ गैयै खालामोब्ला बेबायदिनो लासिंसिं जानो गोनां जायो गुबुनजों बुंजानो गोनां जायो दिनै रायजोफ्रा बिनि सायाव मानो बेबायदि एक्सन लानो गोनां जादों गोबाङा बुंबाय बिनि एक्टिंफोरखौ नुनानै बेहा न'खर परियालनि मानसि दंना गैया लाजिनो रोंना रोङा बेहा गामि समाज दंना गैया ना गामि समाजफोरा बिनि सायाव मा नायनानै थादों बेफोरबायदि बाथ्राफोर दिनै गोबाङा सोंखारिदों आरोना बिनि थाखायनो गामिया रायजोआ सोंखारि जानो गोनां जादों बिनि न'खर परियालफ्रा सोंखारि जानो गोनां जादों बेफोरखौ लानानै दिनै रायजोआ सावरायनो गोनां जादों आरोना जथुमसे जानानै बिनि गेजेरावबो दिनै बिनि सायाव रायजोफ्रा आखाइबो होनो गोनां जादों बियो मानि थाखाय जादों जानो हागौ बियो उल्था साल्था गोरायै दिन्थिबावदोंमोन ना बे खार'नाव रायजोफ्रा आखाइ होनो गोनां जादों जानांगौ आरोना खोनानाय बादिब्ला खननै खोनथामसो बुजायबायदां मानसिफोरा दा बुंसेयावबो लायाखै बेफोरबायदि जानो हागौ आरोना बिनि थाखायनो दिनै आखाइ दैखोनो गोनां जादों बिनि सायाव बिथांजोआबो निमाहा बिनो गोनां जादों नंगौ निमाहा बिनांगोन जों जायखौ मावदों जेथिया ना गोरोन्थिखौ मावदों जेथिया जों निमाहाखौ लानांगोन रायजो राजानि गेजेराव बुङा सानब्लाबो बुंनो गोनां जायो आरोना माखासे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा सोरबा सुबुङा नायना थानो हायियाव बुंनो गोनां जायो दिनै बिथांजोआ बुंफैबावदों ना ज'यै फैनानै आंखौ ससियेल मिडियायाव लासिंसिं खालामदों रायदों होननानै बुंदों आरोना लासिंसिं खालामदों रायदोंआ बेयो गुबुननि बुंनायखौथ' बेयो लासिंसिं मोनबाय लाजिनाय मोनबाय नाथाय गावनि बे एक्टिं खालामनायफ्रा माबादिमोन बेखौ बियो साननो रोंदोंना रोङाखै ना बेबो मोनसे आरोना गावनि एक्टिं खालामनाया मोजांमोन ना गाज्रिमोन बेखौबो साननांगोन दा बे गावनि एक्टिं खालामनाया गाज्रिब्ला बे लासिंसिं नंगौना नङामोन दिनै बिथांजोआ बुंदोंसो जानो हागौ रायजो राजाखौ आंखौ ज' फैनानै बुंफैदों लासिंसिं खालामनो ससियेल मिडियायाव एगारदों होननानै दा गावआबो जे बेबायदि लंथं फाथं दिन्थिनानै ससियेल मिडियायाव एगारोमोन बेबायदिखौ बियो लाजियामोन जानो हागौ आरोना नाथाय बे रायजोनि राहा लानायफोरखौ मोजांनि थाखाय मावनायखौ बियो लाजिनाय मोनबाय बेफोरबायदि आरोना बिथांजोआ मा बुंदों नोंथांमोना दिन्थिनानै हरना ससे क्लिप नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बोरै रायजोफ्रा बिनि सायाव राहा लादों आरो माबादि सुक्ति बिनि सायाव लिरनानै रायजोफ्रा बिनि खुगानिफ्राय ना लिरनानै लाख'दों आरोना रायजोनि गेजेराव फोरमान बिलाइ लाखिदों जे दाय गाज्रि खालामबावोब्ला बोरै मा राहा लानाय जादों बिनि सायाव आरोना नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ एसे आरोना आरो गुबुनफ्राबो एसे सांग्रां जादों आरोना खनसे मावदों गोरोन्थि खननै खोनथाम दामाव नङाब्ला बेबादिनो मोनगोन साजाखौ लासिंसिं जानांगोन आरोना नायलांदो भिडिअ क्लिप एसे दिन्थिनो आं नोंथांमोननो
खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द' खालामनो होदों बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना जेबो लाबोनो मोना होननानै आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं सानस्लाबनायाव बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय नाथाय आंल' नङा आरोना लोगोफोर बुहुत आइजोफोरानो बुहुत हिनजावफोरानो बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ नाथाय बिसोरखौ नुवाखै आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों आंखौ खालामदों आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो दिनै सोरबाफोर आंनि जायगायाव दंमोनबा दिनै थैखांसिगौमोन लोगोफोर लाजिनानै नाथाय आङो गोसोमनानै दङ सोरनि थाखाय मानो होनबा आंहा गथ' जानाय दङ आंखौ नोंसोरो ज' फैनानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंबाय गाज्रि बुंबाय लाजि फोनांबाय ससियेल मिडियानि गेजेरजों हगारबाय आङो लाजिनानै दायो सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा बुंलाय आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो लोगोफोर दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्राबारियावबो जों आवाज सावबाय बावबो आवाज सावदों सानै मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाना नैबे समाव बन्द' जानांगौ बुजा खांबायबो जोंजों आं दाख्लै खनजिथा बर' आं बेदलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्रायै निमाहा बिनाय जाबाय आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाय जाबाय इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन